खुलुमनाय थाबाय गिबियावनो बाथौ बिबुंसारनि जितु मीडिया बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय जितु दिनैनि बे बैसागु बिदाय मेल जोंनि नैबे सिजौ बाथौ आश्रमाव जितु खुंनाय बे हाबाफारिया मोनसे बाखनायथाव जादों मानो होनोब्ला जोंनि समाजाव बेबायदि गोदान बोसोरजों लोब्बा थायै बहुत फाराग जालांबाय थागासिनो दङ जों गोदान बोसोर हिसाबै फ्राय माने इंराजिनि माखासे गोदान बोसोरखौसो जोङो गोदान बोसोर हिसाबै फालिबोगासिनो दङ नाथाय जों गोदो गोदायनिफ्राय फालिबोबाय थानाय हिसाबै आबै आबौआ जोंनो खोन्थालांखादों जे गोदान बोसोर होननाय लोगो लोगो दंफांनिफ्राय लानानै दैमा दैसानिफ्राय लानानै आरो गासैबो जिब जुनार बिफां लाइफां सोलायनायखौ जों नुनो मोनो जोंनि नैबे बैसागो बोथोर समावसो जों सोलायनाय नुनो मोनो बेखायनो जोंनि आबै आबौमोनहा जोंनो खालामना गालांखादों जे गोदान बोसोरा जाबाय जोंनि नैबे बैसागोखौसो जों गोदान बोसोर हिसाबै फालिनांगौ थिग जोङो जानुवारिखौबो जों नेवसिनो हाया बे जाबाय एकाडेमिक माबायाव थाङो किन्तु जोंनि जितु सोलिनांगौ जोंनि आसार खान्थि नियम नितिफोरजों सोलिलांनांगौ माबायानो जाबाय दानफोरानो जाबाय जोंना नैबे जोंनि बैसाग जेठ आसार सावन भाद्र आसिन कार्तिक आघन पुस माग सैत बेफोरसो जोंनि बर' समाजजों लोब्बा थानाय माखासे मा होनो बेखौ लिंक थानाय आरो खायसेफ्रा बुंनो नाजायो जे हारिमुवा बर' समाज बा अन्य समाजखौ फोसाबा होननानै खायसेफ्रा बुंनो सानो नाथाय आं बेखौ खावलायगोन जे हारिमु नङाब्ला मोनसे हारिया माब्लाबाबो जौगानो हाया हारिमु नङाब्ला जितु जोंनि दामनाय देनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जोंनि जितु कालचार हारिमु बेसो जोंखौ फोथांनानै लाखियो सिनायथि होयो बुहुमाव सिनायथि मोननोब्ला जों मा खालामनांगौ जोंनि हारिमुजोंसो जोङो जुजिनांगौ हारिमुजों जुजियोब्ला जोंनि सिनायथिया ओरैनो माने बुहुमाव गोसारलांगोन आरो जिहेतु जोङो जोंनि माखासे गिदिर गोलावफ्रा खायसेफ्रा बुङो जोंनि बे बैसागोखौ बदनाम खालामनो नागिरो जे जानाय लोंनायजों गफबनानै थायो माखासे फेग्रा मुवाजों गफबनानै थायो बेफोरखौ गोबां उदाहरन बुंनानै गेदेर मानसिफ्रा बुङो किन्तु बे नङा जे जोङो फेग्रा मुवाजों गफबना थागोन बे नङा जोंनि जितु दा ओंखारबोबाय थानाय जोंनि दा जितु दावगाबोबाय थानाय लाइमोन उन्दैसा सेंग्रासा सिख्लासाफोरा बेफोर मुवाखौ जोङो गोजानाव दोननानै जोंनि आब्रुथि गोनां बैसागुखौ जों फालिनो थाखाय आखायाव लाबोगासिनो दङ दा नुनो थांदों दिनै जे नैबेयाव जोंनि बाथौ आश्रमाव जिहेतु मोजां डिसिप्लिनै बा आब्रुथियै फालिदों बे मोनसे बाख्नायथावना जादों आरो आं खावलायगोन जे बेबायदिनो फालिलांनो हानांगौ आरो लोगोसे ओरैबायदि मोनसे सना बायदि रुपा बायदि जोंख्लाबनाय मोनसे बेयाव फालिथाय फालिदों जे बोरायनिफ्राय लानानै बुरैनिफ्राय लानानै धोरोम बासियालासिनो बयबो ज' फैदों माखासेफ्रा बुंनो सानो जे धोरोमखौ लानानै माखासे बे बैसागोखौ फाराग खालामनो नागिरबाय थायो जोंनि गेजेराव माने गावस्रा गावस्रि लाबोनो नागिरो जों बेफोरखौ लुगैयाखै बेखायनो जे बे फरायसालिया मोनसे धोरोमनि थाखायल' नङा फरायसालि होननाय लोगो लोगो गासैबो गथ'आनो बेयाव मोनथाय दङ फरायसालि जिहेतु बेयाव सोरबा गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो थानो हागौ बेखायनो जोङो गासैबो गथ' गथायफ्रा बेयाव जयैनो बैसागु मानिदों जयैनो बैसागुखौ फालिदों आरो रंजा बाजायै फालिदों जोङो बेखौनो गोजोननाय मोनदों जे बैसागुआव जोङो बेफोरबायदि खौसेखौ जोङो लुगैयो गिबियावनो जों खौसेखौ लुगैयो आरो बैसागोआनो जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे फोरबो बेनो देरसिन फोरबो बुंनांगोन बर'नि जाथि फोरबो माने हारिनि फोरबो होननाय लोगो लोगो जों बैसागुखौ लानांगोन आरो अब्ला बे बैसागुआवसो जों खौसे जालायनो हागोन गुबुनफोरावथ' जों हाया धोरोम सभाफ्रावथ' जों हाया बबेबा आफादनि सभाफ्रावथ' जों हाया खौसे जानो किन्तु जोंहा बैसागु जोंनि हारिनि फोरबो बेयाव जों बयबो बासियालासिनो खौसे जानो हानाय बेखौ जों नुनानै दिनै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो जों खावलायदों जे दिनै बे सिजौ बाथौ आश्रमा बेखौनो थांखि लादों जे दा देरफुबाय थानाय गथ'फोरखौ जोङो बै जितु बासिलायनाय मुगैलायनाय नेवसिलायनाय नासयलायनाय जों बेफोरनिफ्राय गोजान थानांगौ होननानै गथ'फोरखौ जों बुजायबोगासिनो आरो बिसोरो जोंनि जितु दैदेनगिरि बिथांमोननि खोथाखौ मानिनानै बयनो ज' ओंखारदों बयबो मोसादों बयबो रोजाबदों बयबो बाहागो लादों बेनो मोनसे जोंनि गोग्गाथावना आरो सिजौ बाथौ आश्रमनि थाखाय आरो बेजों लोगोसे सारा नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि लोगोसे
जोङो बाहागो लानानै ओरैबायदि मोजां मोनदों जे बिथांमोना जिहेतु इउएनथ' नङा सरि जोंनि सिजौ बाथौ आश्रमा जोंखौ ओरैबायदि खालामदों माखासे बोराय गोदोनि माने एखेबारे रोंगौथि गोनां हारिमुजों लोब्बा थानाय मा होनो इंराजियाव मोनसे सोदोब दं नङाना अल इज गल्ड होननाय बे अल इज गल्ड होननाय बाथ्राया जोंखौ माने हिम्मत खालामफिनदों आरो जों गोदोना थाबायमोन बोखांफिनदों बिथांमोना जोंखौ नागिर माने लाबोदों नंगौ जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनोब्ला जों मा खालामनांगोन जे जोंनि माखासे गोग्लैसोनानै थानाय रोंगौथि गोनां बिथांमोनखौ जों बोखांफिननांगोन बिथांमोनखौ जों लाबोफिननांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिमुखौ बिसोरनिफ्राय सोलोंनानै माखासे आब्रुथिफोरखौ जों सोलोंनो हागोन आरो दानि गोनोखोआरि माखासे गोदान मुगाजों सोलिनाय बेफोरजों जोङो नैबे बैसागुखौ लांनो हाया बै जिहेतु पुरुना गोदोनि बोराय बुरै बेफोरनिफ्रायसो जों मोनफा सोलोंलांगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दं आसा खालामनाय दङ सारा नैबे बैसागु बिदायजों लोब्बा लाखिनानै गासै बर' समाजनि गेजेरावहाय सारा माबाफोर मेसेज होनो सानदों आं बेखौ गोदान बोसोर बैसागु हिसाबै बेखौनो मेसेज होनो सानगोन जे जोङो बैसागोखौ मोनसे हारिनि फोरबो हिसाबै लानानै जों खौसे जानांगौ बेनो बुब्लिया फैगासिनो दङ जोंखौ खौसे जाहोनायनि जे बैसागोआ जोंखौ खौसे खालामगोन बे मोनसे जोङो गोग्गायै बुंनो हागोन बबेबा मोनसे धोरोम सभाजों जोङो गोग्गा खालामनो हानाय नङा जोङो बैसागोजोंसो जोंनि समाजखौ खौसे खालामथिनो हागोन होननानै जोंनाव फोथायनाय दङ